खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि आंगोजों नांलायनो हागौ, गाज्रि सानजागोन। बृष राशि। मावनो लानाय खामानिफोरा फेलें जानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। मिथुन राशि। नखरनि सुबुंजों गोरोबलायना थानो हागोन, रंजा खुसियैनो साना बारलांनो हागौ। कर्कट राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। रांखावरि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ, जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, गाज्रि सान। कन्या राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। तुला राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, बिमानि सुखु फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। गोसोनि साननायफोरा फेलें थांनो हागौ, गोसोआ गाज्रि मोनगोन, दुखुनि सान जागोन। धनु राशि। सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हागोन, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। मकर राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिया जाफुंसारनो हागौ, सुख सान्थिनि सान जागोन। मीन राशि। नखराव धोन दौलत गोसारनो हागौ, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।